हाबनानै दंमोन आलायारन सिनेमानि गेजेरजों गासै रायजो राजाफ्रा दिनै नुनो मोनफिनबाय नोंथांनि एक्टिंआ फार्स्ट पारफेक्ट जों बुंनांगोन माबायदि फोरमायगोन बायदि आंथ' नायनानै मोजां मोनबाय आंनि एक्टिंखौ आंबो नायनानै मोजां मोनदों जेब्ला शुटिं जादोंमोन बै समाव आलायारना अब्ला नोङो माबायदि गोसोआव फिल खालामामोन बे समावथ' एसे लाजिनाय माबानायसो थायोमोन औ बे समाव नोंथाङा बैसोआ बेसेबां मोनबाय बे समाव 24 जागौमोन नोंथाङा जे बाहाय एक्ट्रेस फाव मोनदों माबायदि गोजोननाय फोरमायगोन स्पेसियेलि आलायारन सावथुननि मेन रला नोंथांनि आखायाव दंमोन दिनै रायजो राजाफोरनो जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव मा फिल खालामबाय दं मोजां मोनबाय आङो गोजाम सावगारिफोरा माबायदि जाखांफैदों मेडाम दिनैनि बे सानाव मोजाङै गोसोखांफिननो हादों आरो आं बावजोब्बायमोन बेफोरखौ 37 इयार्स जाबाय बेखौ आं जेबो गोसोआव गैलामोन दिनै नायनानै आं गोसोखांफिनजोब्बाय आरो मोजां रायजो राजाफोरखौ मा खावलायदों जिहेथु रायजो राजाफ्रा गोबां हांखुर जानानै दङ नायनो रायजो राजाफ्राथ' बिसोरथ' मोजां मोनखायो आगोलनिफ्रायनो मोजां मोनोमोन बिसोरो आरो दानि थिननानै आरो साबसिन मोनदों खोमा आं बिदि सानो माबोरै नोंथाङा बे सावथुनाव फाव खालामनायनि खाबुखौ मोनदों सिनेमायाव माबोरै एक्टिं खालामनायखौ हांख्राया बै समावहाय बे समाव माने मा होनो गथ' बिदोंमोन आरो एक्ट्रेसनि होननानै ओमफ्राय आंबो ओरैनो जानला मोनला सानना होननानै हरदिनि दे होननानै लोगोफोरजों रायज्लायनानै हरलाबायदोंमोन आरो ओमफ्राय बेवहायनो माबानानै माबाना सोंफैदों आरो सोंफैबाय फट'बो मोनबायना फसायदों आरो एजजों माजों मिलायो होननानै माबादों ओमफ्राय गारानि टेस्ट ओमफ्राय बिदिनो थाबायनायनि टेस्ट लादों आरो मानानै बिदिनो सेलेक्ट खालामदों आरो दिनैहाय बिराद गोजोननाय मोनदों औ आं बिराद मोजां मोनदों नुनानै औ आरो नायबावगोन नोंथाङा नुबावबा मालाबा नुबाथ' नायखासिगोन आं गोसोआव थाजोबसिगोन औ गोसोआव थासिगोन बै सिनेमा समावहाय राव रायनायफोरखौ गोसोआव फैदों ने औ दासो गोसोखांफिनजोब्बाय आङो बावबायमोन सिगां सिनेमाखौ नुवाखैमोन ना मा होनदों मेडाम सिगां नुवाखैमोन आङो नुवाखैमोन शुटिं जोबनायनि उनावहाय नोंथाङा नुवाखै मोनसेबो नुवाखै आङो दिनै नुनानै खोब गोजोननाय मोनबाय बावजोब्बाय माने एकदम धन्यबाद